गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै बिटिआरनि सिमाखौ बारायनानै सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि गामिफोरखौ सोसननो हानानै बैफोर ओनसोलाव रायजो जानाय बर' रायजो राजाफोरा गोजोननाय मोननायखौ फोरमायनायजों लोगोसे प्रमद बर' बिथांखौ साबायखर बावदों। गहपुराव खुंफुंनाय बिटिआरनि सिमा बारायनायनि गेदेर हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा माखासे गोनां बाथ्राफोरखौ बुंथिदों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों लोगोसे बर'नि गासै दैदेनगिरिफोरनि मोनसे गिदिर सिमाङा दिनै जाफुंबाय। मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै 1 कौटि रां बाहायनानै गहपुराव गंसे अडिट'रियाम हल लुफुंनाय जागोन। लोगोसेनो आद्रा थानाय गामिफोरखौ बिटिआरआव सोसननाय खामानिफोर आरो बैफोर जायगायाव रायजो जानाय बर'फोरनि जेसेबां जेंना दं बेखौ थाबैनो सुस्रांनो थाखाय सावरायलायगोन होननानै प्रमद बर' बिथाङा बुंथिदों। आसाम सरकारा केबिनेट जथुम्मायाव लादों मोनसे गोनांथार थांखि। सरकारि फरायसालिफोराव फरायनाय फरायसाफोरनि थाखाय आसाम सरकारा लादों मोनसे मोजां थांखि। सरकारि फरायसालियाव फरायनाय फरायसाफोरनि डक्टर जानो नुनाय सिमाङा जाफुंसारनायनि लामायाव आसाम सरकारा सरकारि फरायसालिफोराव फरायनाय फरायसाफोरनि थाखाय एमबिबिएस आरो बिडिएस आव 5% खथा होनायनि थांखि लादों। थांनाय 2 अक्ट'बराव जथुमनाय केबिनेटआव बे थांखिखौ लादों आसाम सरकारा। मख'नो गोनांदि थाखो 7 निफ्राय थाखो 10 सिम सेबानि सिङाव फरायनाय फरायसाफोरनि थाखाय बे खाबुखौ होनो थांखि लादों आसाम सरकारा। बेजों लोगोसेनो थाखो 11 आरो थाखो 12 खौबो आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिलनि सिङाव फरायनाय फरायसाफोरा बे खथानि खाबुखौ मोननो हागोन। आसाम सरकारा सिगाङाव फोसावखानाय बायदियै रायजो नाङैनो उन्दै बैसोनि हिन्जावसा हाबा खालामनाय फिसायफोरखौ हमगासिनो। आसामनि गुबुन जिल्लाफोरा उन्दै बैसोनि हिन्जावसा जुलि खालामनाय हौवाफोरखौ पुलिस बिफाना थांनाय माखासे समनिफ्रायनो हमबोगासिनो दङ। बिटिआरनि क'क्राझार आरो चिरां जिल्लायाव माखासे उन्दै हिन्जावसाफोरखौ जुलि खालामग्रा फिसायफोरखौ हमदों होननानै खौरां मोननाय जादों। पुलिसनि रिपर्ट बायदिब्ला क'क्राझार जिल्लायाव सा 24 आयेन बेरेखा जुलि खालामग्रा हौवाफोरखौ हमदों होननानै मिथिनो मोन्दों। चिरां जिल्लानि सिङावबो सा 10 आयेन बेरेखा जुलि खालामग्रा हौवाफोरखौ हमदों होननानै मिथिनो मोन्दों। बनसु फरायसा आफादखौ रायजो राजा आरो फरायसाफोरा गनायनानै लाया आरो मदद होआ। बे बाथ्राखौ बुंदों टंला फरायसालिमानि बनसुनिफ्राय फरायसा आफादनि बिसायख'थियाव देरहासार जानो हानाय सोमखोर बर'आ। बनसु आफादखौ रायजो राजाफोरा गनायना लाया। बेफोरबादि आफादाव आं थायोब्ला फरायसा आरो रायजो राजाफोरनि थाखाय जेबो खामानि मावनो हानाय नङा होननानै सोमखोर बर'आ बुंबावो। एबसुजों गोबां रायजो राजा आरो फरायसाफोरा मदद एबा हेफाजाब होयो। बनसु आफादखौ रायजो राजा आरो फरायसाफोरा गनायनानै लाया। जायनि थाखाय दिनै बनसु आफादखौ नागारनानै एबसुआव जयेन जाबाय होननानै सोमखोर बर'आ बुंथिदों। बै समाव बिटिआर गोरोबथाखौ हेंथा होग्रा आरो गहपुरसिम माब्लाबाबो बिटिआरआव हाबा होननानै बुंदोंमोन। बैफोरबादि दैदेनगिरिफोरा दिनैनि रंजा बाजा समाव बहा दं होननानै दिपेन बर' बिथाङा सोंथि खालामदों। बिटिआरनि सिमाखौ गहपुरसिम लांनो हानायनि उनाव दायो गहपुर हालामाव मोनसे गेदेर रंजानाय फोरबो आरो बरायनाय फोरबोखौ लानाय जादों। बेजों लोगोसेनो बिटिआरआव सनितपुर आरो बिश्वनाथनि गामिफोरखौ सोसनबावनायनि थांखिजों खौसेयै खामानि मावलांनांगौ होननानै दिपेन बर' बिथाङा बुंबावदों। तामुलपुरनि सेसाफानि गोजौ फरायसालियाव थाखो 9 आव फरायनाय फरायसाफोरनो बेसेन नाङै साइकेल राननानै होदों। फरायसालिसिम थांलाय फैलाय खालामनायाव जेंनाजों मोगा-मोगि जानांनाय थासारिखौ फोजोबस्रांनो थाखाय आसाम सरकारनिफ्राय गासै फरायसालिफोरावनो बेसेन नाङै साइकेल रानदों। थिग बेबादिनो तामुलपुरनि सेसाफानि गोजौ फरायसालियावबो थाखो 9 आव फरायनाय गासै सा 76 फरायसाफोरनो साइकेल राननानै होदों। थांनाय साननैसो सिगां नेपालनि काठमान्डुआव जानाय सेफ चेम्पियनशिपआव बांसिन गल सोनो हानानै बान्था मोननो हानाय गोगोमसार गयारिखौ रंजा बाजायै बरायदों क'क्राझार मलानदुबि गामिनि रायजो राजाफोरा। फैगौ 10 अक्ट'बरखालि चिरां जिल्लायाव गासै मोन 4 प्रजेक्टनि 2 दालांखौ गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेखेवनानै होगोन। लोगोसे आसाम वाइल्ड रड फाउन्डेसन आरो चिरां जिल्लानि स्टेडियाम लुफुंनायनि अन्थाइ खाम्फा बेखेवनानै होगोन होननानै प्रमद बर' बिथाङा फोरमायना होदों। फैगौ दुर्गा फुजाखौ लानानै आसाम सरकारा गोदान एसअपि फोसावनानै होदों। फुजा कमिटिया नेम बायदियै एबा एसअपि बायदियै फुजाखौ फालिनांगोन होननानै आसाम सरकारा फोसावनानै होदों। बैफोर एसअपिआ जादों जायखिजाया लामाखौ बन्द' खालामनानै फुजा मण्डप फसंनो हानाय नङा। मोनफ्रोमबो फुजा कमिटिया जायगानि पुलिस थानानिफ्राय गनायथि लानांगोन। मोनफ्रोमबो फुजा कमिटिया फुजा पेन्डेलाव सिसिटिभि केमेरा लागायनांगोन। एफिडिसिएलनि गनायथि गैयालासेनो मोब्लिब बाहायनो हानाय नङा। फुजा मण्डपआव दाखोर दाला बोस्रांनायनि राहा लानांगोन। मुर्ति फोजावनायखौ थि समावनो बिदाय होनांगोन। प्लास्टिकनि बेसादजों मुर्ति बाहायनो मोननाय नङा।
फुजा मण्डपाव हारिमुआरि आयदानि थाखाय सिगांग्रो पुलिसनिफ्राय गनायथि लानांगोन। फुजानि थाखाय गुबुंले आबहावा होबथाग्रा बर्डनि गाइडलाइन थानो नांगोन। बैफोरनो फैगौ दुर्गा फुजानि थाखाय आसाम सरकारा फोसावना होनाय नेमखान्थिफोरा। रायजोआव जाख्ल'नाय गैयै खालामनो थाखाय आसाम सरकारा गोख्रों नायबिजिरनायनि बिथोनखौ होदों। बे नायबिजिरनायनि गेजेरजों गोबां सरकारि मावफारिया हमजानायखौ नुनो मोनगासिनो। थिग बिब्दिनो रां घुस लानायनि अजदाव नलबारिनि पिएस बिफाननि मावफारिया जुनु कलिताखौ मोगा-मोगि हमनो हादों। गोबां अखा हानायनि जाहोनाव सिक्किमाव हरखाबै दैबाना जादों। गोबां अखा हानायजों सा सिक्किमनि तिस्ता दैमाया हरखाबै देरबोनायाव बे गिख्रंथाव थासारिया सोमजिदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे दैबानाया सिक्किम रायजोनि दाब दाब जायगाफोराव गोबां गोहोम खोख्लैदों, जायनि जाहोनाव सिक्किम रायजोनि नोगोरारिफोरा गोबां हालाय-हाफाय जानो गोनां जादों। बेजों लोगोसेनो लामाजों खारनाय मटर गारिफोराबो गोथौ हाब्रुफोराव गब्रायदों होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि हरखाबै जानाय बे दैबानायाव गासै सा 23 रैखाथि हान्जानि मावफारियाफोराबो गोमानानै दङ आरो बे गोमानाय रैखाथि हान्जानि मावफारियाफोरखौ नागिरनाया दासिमबो सोलिगासिनो दं होननानै मिथिनो मोनदों। मोनसे गोजोनथाव खौरां चीन हादरनि हांजौआव खुंफुंजानाय एशियान गेम्स 2023 आव भारतनि अन्जु रानीआ आइजोफोरनि जं खुबैनाय बादायलायनायाव सनानि मेडेल देरहानो हादों। मख'नो गोनांदि बे बादायलायनायाव अनु रानीआ 69.92 मिटार जानथाइ जंखौ खुबैहरनो हानानै सनानि मेडेल देरहासार जानो हायो। जांख्रिथायनि थैसाम बर' सावथुना गोबां बर' रायजो राजाफोरजों अनसायजादों। थांनाय 30 सेप्तेम्बर खालि रिलिज होजानाय बे बर' सावथुना गिबि साननिफ्राय दिनैसिम गासै 25,45,000 रां आरजिनो हादों। लोगोसे आरोबाव फैबाय थानाय समफोराव आरोबाव रां आरजिनो हाबावगोन। लोगोसे दुलाराय बर' सावथुननि गेजेराव जांख्रिथायनि थैसाम बर' सावथुना गिबिसिन बयनिख्रुइबो बांसिन रां आरजिनो हानाय बर' सावथुन होननानै दिहुनगिरि पंकज लाहारी बिथाङा फोरमायनानै होदों। देग्लाय बोसोरनि दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 56थि बोसोरारि थान्दै जथुम्माया गलाघाट जिल्लायाव खुंफुंजागोन। बेनि थाखाय बानजाय आफादखौ दाफुंनाय जाबाय होननानै दिपेन बर' बिथाङा फोरमायना होदों। आसामनि सरकारि साख्रि मावग्रा आरो पेन्सन मोनगिरिफोरनि थाखाय आसाम सरकारा मोजां खौरां फोसावनानै होदों। सरकारि साख्रि मावग्रा आरो पेन्सन मोनगिरिफोरनि थाखाय मोननै मोजां खौरांखौ फोसावनानै होदों। सरकारि मावफारिया आरो पेन्सन मोनगिरिफोरा देहायारि फाहामथायनि थाखाय राङारि मुलाम्फा मोननो हागोन। गावनि गोसो बायदियै मोजां फाहामथाय लानो हागोन। मुलाम्फागिरिफोरा गारि मटर बायनो थाखायबो सरकारि मावफारियाफोरा गोबां रेहाय मोननो हागोन। न' बां लुनो थाखायबो सरकारि मावफारियाफोरनो राङारि मुलाम्फा होनाय जादों। बैफोर गोनां बाथ्राफोरखौ गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावनानै होदों। 5 दाननि उनाव एसआइ जुनमनि राभानि कारनिफ्राय गंसे मबाइल फन बोखांनो हादों। सिबिआइनि हान्जाया बे मबाइल फनखौ बोखांनो हादों। थांनाय 5 दाननि सिगाङाव जिउ गोमानाय एसआइ जुनमनि राभानि कारनिफ्राय मबाइल बोखांनो हादों आरो बे मबाइल फना सोरनि बेखौ दासिमाव मिथिनो मोननाय जायाखै। बोखांनो हानाय मबाइल फनखौ जख्लाबान्दा पुलिस थानायाव दैथायहरदों सिबिआइनि हान्जाया। मबाइल फन बोखांनो हानायनि उनाव जुनमनि राभानि केसआ गोदान महर लानो हमदों। 5 दाननि उनाव जुनमनि राभानि काराव माबोरै मबाइल फना फैखो बेयो सोमोनांहोदों। मानोना गोबां खेब जुनमनि राभानि काराव सिबिआइनि हान्जाया नायबिजिरनायखौ लादोंमोन, नाथाय गोबां खेब नायबिजिरनायनि उनावबो माबोरै बे मबाइल फनखौ दासो मोननो हाखो बेयो मोनसे साननो गोनां बाथ्रा। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।